Hain hai lam sobos mamel tibnai tonai ani khajani takok bukuk sono jottono lam sobo phari chung hain hai tini Texas cherina lepes nai thangnai 22 tarik July 2024 साल मारिबस मामेरल हाबानक निसिमिं मचां गंगा देवी जमातिया पित्राकामी उल्लु किल्ला आमचाय और जागाव स्मामेमेल हाबानक नि कक्टुम मामा बाय जों थांगै सावलायखा और जागाव जों नवैखा बाबा गरिया हा बिसिनि कफ्लैफाय हनै खानामानि जों अ भिडिअ जों 22 जुलाई 2024 जों फुनौखा लुकरनि बेसगाङाव दफानो जों हाइन हाय तिनि टेक्सा फनुवानि मा फायखा मचां गंगा देवी जमातिया बाबा गरिया न मामानि अ मांफ्लेनो जों तिनि टेक्सा फनुवानि मा फायखा बाबा गरिया न मचां गंगा देवी जमातिया ब बाहायके पूजा खाय ब बाहायके पालाय तं ताबक दाल बिदाल हाचाल छाफारनि फाइबै जोंनि बाबा गरिया मानो हनै खानावै फाइबै खुलुमै तंफायबाय अ मांफ्लिनो निरावनि थानायाव आं किसा फनुवानि बांनो आं हाइन हाय मा फाइबिका 22 तारिख वो मांफ्लि निरावनो फनुमानि और जागाव चिनि बाबा गरिया हा बिसिंनि मैखाब्ला कफ्लते कफ्लै फाइबो हनै नुकमानि मांफ्लि बाय 23 तारिख नि मांफ्लि तिनि 27 तारिख जुलाई 2024 ओ साल मारिनि मांफ्लि अ बाबा गरिया हा बिसिनि कफ्लै फाइमानि अ मांफ्लि नरक फेदे फेरजाक फेरजाया नरकनो आं तिनि फुनुनाय अब निरक नायदि निरक काहाखे नायदि अब बुसुबो फेरया चिनि बाबा गरिया आचाइबो हनै आचाइ फाइका हनै गंगा देवी जमातिया चिनि बुखुक जुग ब पालाइबै तंगु ताबक पेत्राकामी उल्लु किल्ला आमचाइगो दै आरो जागाव हाचाल छाफानि फाइबै खुलुमै तंनाय तंफाइबो हाचाल छाफानि फाइबै अ मांफ्लिनो आं निरावनि थानि 22 23 27 जुलाई अ तारिखनि मांफ्लि चिनि बाबा गरिया हा बिसिनि कफ्लै फाइमानि अ मांफ्लिनो आं निरावनि थानिव फुनुनाय तिनि निरावनो आबितने अ मांफ्लिंखा 22 जुलाई 2024 साल मारिनि मांफ्लि अ मांफ्लिंखा 23 जुलाई 2024 साल मारिनि तेईसा मांफ्लिंखा 27 जुलाई 2024 साल मारिनि सुमामेर हाबानाव निसिमिं अ मांफ्लिं दाल बिदाल जों थाङै सालथाम 3 दिन आप्रवायसा क्लाइबै थाङै अ मांफ्लिति सामानि नारावनो थानि फुनौखा अब निरावनो थानिसि निराव बिसास खाया अबाले जानजा थानिसि No consola, no consola. No consola. Mostly already used to
Bye.